Hello everyone सनाफोर गासिबोनिसिम अननाय सिबिनाय जासिहरलायबाय दे सनाफोर दिनैनि दिनाव मादैया नै गारामा बेब्रायलायनाय होनलायबाय सनाफोर दिनैनि दिनाव मादैया नोंसोरनो मा देखायलांनो हायो आंनि फिसानि दिनैनि जोनोम साननि थाखाय बेखौनो देखायलांगोन फुजा होनाय बायदिसिना सनाफोर नोंसोरो अननानै नायलांदोलाय सोरबाफोर गोदानै चेनेलाव हाबोबा नोंसोरबो अननानै नायदोलाय सनाफोर भिडिअखौ जोबजासिम तु बिदिब्ला मादैया भिडिअखौ स्टार्ट खालामलांदिन दे सनाफोर नोंसोरबो दिनैनि दिनाव आंजों दसेखिनिखौ थाफानानै भिडिअखौ नायदोलाय दे सनाफोर स्टार्ट खालामलांसै दे नायलांदोलाय अननानै सनाफोर हाजेननोसै नै फिथाइ सामथाइया जागायहांसै बम जब जैग'नि नै फिथाइ सामथाइ हानोसै लाजेनबाय हानो नागिरबाय नै जोंबो जिरायजोबनोसै बयबो रायफोरगिरि मुनिया रायथिगोरबाय बाथाबारि गामियाव जोनोम जोंना त्रिसाया जिरायगोरबाय बयनिफ्रायबो आगे लागायसिगोन जैग'आ थोरसियाव होफैदों नों थानानै
बेदर एवबाय होख्लायबाय नै बिदै होनोसै मोनबायानो नै जोंहा खिस्रिया खांनोसै राननोसै जाग्राफ्राबो फैजोबबाय माबायदि जाखो खिस्रियालाय मोजां जाबाय गोथाव जाखोना जादा फुंबिलि हा जादो दे देग्लाय ओंखाम बानायनाय जायासै खिस्रिखौनो नै जोंना जोसाया बोरो गोथाव नंगौना नङा बाजै गोथाव जादों हा गोथाव जादों सुनजुले देहा नामाखौ मिनिखोब्रा देहा नालाय जोंना गोथाव जादोंना ओइ थ्रिसा जाबाय गोथावनो जादो जबायाबो नाहारदों नै सनाफोर जाग्राफोरखौ खोमसि जाबाय दे मोनायावसो जानाय नालाय होमबाबो नायस्लाबलांदो पिहु ओइ पिहु हाय हिन्दु पिहु हाय रिना गोथाव जादोंना जायाखै गोथाव जादों नानिनि बार्थडेनिया मामि गोथाव जादोंना बार्थडे मालिकआ जादो आयो रेसम गोथाव फाथ'आलाय गोथाव मोनदोंना मोनाखै ग्रिसियालाय ग्रिसिया गोथाव मोनदों दाबो जाजेनाखैना सोलानाय मा नांगौ जाया